खुसिंग्राया हनै गाव हारसिं ओंखारनानै थांफिनबाय फैगासिनोलाय बारनबायसो ने गाव हारसिंनो ओंखारबोनानै हाबफिननानै थांलायदोंमोन दैजों बुजोबबाय आं जेथिला खुसिंग्रा थुथेला बांसिलां लोगोफोर मा खालामबाय थानो बरिंनो बेलेन्सबो गैया मा खालामनो मासे मोनजेनलायबाय नै आरे स्पटआ हरबाय खर' सलायबाय थोसे खर' सलायबाय थब स्र' सलायबाय बोरो जुरालाय हाय मासे मोनलायबाय दासो मासे मोनलायबाय नै नांनायाथ' नांदोंमोनलै मारै जाखो मासे मोनलायबाय दासो मासे मोनलायबाय गाइस माने मासे नांलायबाय आरोना हो आया आयदा सुरा सैथानथार मासे मोनलायबाय नै गैथारा नै मासे मानै माथाम ब्रै माबा सय सात आठथाल' दाबो खुसेरा थुथेदोंमोनला मोनहांबाय मामाय गैया अथामोन ए मा लाबोखो अमा गुन्दै ए मासे मोनसौलायबाय आयै सिथुआ खारग'लांलायबायदां ए मोनबायलै आयदाय हाब्बाय बिमाबो नै नांगोना नाङाखैलायलै मोनलायबाय नै मासेबाव मासे मोनलायबाय लाबोदो नोंनाव कन्टेक्ट जाबायबा नोंलाय आसोलाबो लुगासिनो जा फाग्लाबो रैसुराखो जेंगाव ज्राव होनलायबाय खुसिंग्रायानो थुथेग्राया मोजां नङालै आंना संखायसो जाया हाबायसो हागोराबाथाय जलायबाय सिथोब बोरै खर'आव थांखो जलायबाय नै जनानैबो अरलायबावोरा
लुनोसै आरोना नै एबाराव दै बाल्थिंसे लाखाबाय दासो मानसि मोनलायबाय खन्था जायालै थुथि जाया सिखाया हाबानो ओरैनो बारग'लांफिनजोबो एसे फैबाबो अनजाया संलांदों अनजाया संलांदोंलै मासे मोनलायबाय नै गायसोन लुनानै नै बेखौ होनोसैलाय आं गायसोननिखौ होबाय नै हिर'आ थंलाया लोंजोबफैखाबाय बै हिर' फाग्ला र' नोंखौ जानांसै बाथोन होबाय हिर' फुथेग्राया बोरैबा थांखो ओइ जाम्बा र' खारनो नाङा ओइ जाम्बा र' मासे मोनलायबाय नै होद साला नै माथो बिनिबो ओंखारदेरनानै दङ मोनदेरलाबायबाय नै मासेबाव हनैबाव मासे दंबावो दे मासे ओंखारखांबाय माथाम हाबदों बेयावनो सालायनाय गुदुं दंसेयाव माथाम मोनबाय दहायबो मानै मोनदों गुदुं दंसेयाव माथाम मोनबावबायरा गुदुं दंसेयाव माथाम मोनदोंलै गैथारालै नै दाबो गायसिमोन फैहांबाय बे थांफिनबायसो गुरब्ला नुजाफैबाय गांजेनसो दै लायगारनांसिगोन जाला फैनायलाय माथो गुरुआनो होथेनोसै सोलायफैबाय ओंखारबाय मोनलायबाय मासे आइचाला एसे जाहांबाय नालाय नैखौ लुनोसैलाय आरोना नै ओइ बनाबो डिस्टार्ब खुसिंग्रायानो बेना इन्टारेस्टार आरोना दसे मोनलाबायथारो बाथोन बरिया गोथाव फाजा फुथेलायना थानाय बेबा थाब फैगोन ना फैया साला सुवादा फैया दुगाथार फैगोन ना फैया जाखो बेलाय सुवादालाय
नै फैबाय सुवारा नै बेबो दंसै नै गाइसमोन गुदुङा बोरै हजों दंमोन नालाय फाग्लायालाय फाग्लाया फैगोन फैगासिनो खावब्ला नुजाफैयो मानसिखौ सुवारा फैबाय औ नै फैबाय नै ओइद साला सुवार उलाहा बेखौल' मोनसे आरोना नै गाइसमोन फैबाय नै ह जाम्बा खुसेंग्राया हनै गाव हारसिं ओंखारनानै थांफिनबाय फैगासिनो नै बारनबायसो नो गाव हारसिंनो ओंखारबोनानै हाबफिननानै थांलायदोंमोन दैजों लुजोबबाय जेथिला दै गैलालाय लोगोफोर लायनांसिगोनलाय बाल्थिंसे आरोना आं जाब्बाव जुब्बावनो दै दं आरोना गाइसमोन आदसा बरथि लालायबाय नै लोगोफोर लुखावनोसैलाय दा नै रुगा नुजाफैबाय उल्था नै थंला नुजाफैबाय ओइद साला फ्राद नै बिसोर दसे फैगोनदां फैबाय साला सुवारा दारिमिना नालायनो बेनावबा दंना गैया आलासि जाहैदों ना मादों अबावबा फैबाय साला सुवारा खावब्लानो नै ओइया बुरजा जाहांबाय एसे नै गाइसमोन बुरजा जाहांबाय एसे नैबेबो फैयोना फैयालै साला गोदोनिखौ लांथारबायदां नै बेना आलासि जाहैदों नामाथाय फैयोना फैयाखै खावब्ला नुजाफैबायबा साला ओइ फैद' माबार फै फैबाय गिदिरथार खावब्ला नुजाफैलायबाय नै बाव मासे नुजाफैबावबाय नै फैद' ओइद साला दुंसेयाव मानै मोनबाय नै मोनबाय गाइसमोन बुरजाथार साला सुलोजों फंले फैबाय नै साला सैथान सुवारा फैगोना फैरा बेलाय आलासि जाहैदोंलाय नामा अबावबा दारिमिना गम बारबाय हनै मासे ओइ मानै फैगोना फैरा बेलाय जायगायाव हाखर लोबोरबोसोलै नै
मानसिफोराव दै लोंफोरा बे फाग्लायालाय दा फैया। फैहांबाय। फावला नुजाफैलायबाय नोंनि दागमनो। आया आया। खर' सिथ्राय जाबायलै। खुसेंग्राखौ सायबाय नै लोगोफोर बाथोन जानोसै बाथोन।